हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दानिफ्राय न' जिरायनानै मोननो हासिगोन डिजेल अनलाइननि गेजेरजों अर्डार होनो हानायनि थाखाय सुबिदा। बेनि थाखाय मोनसे एप बानायनानै दिहुनदों आरो बे एपनि गेजेरजों नोंथाङा न'निफ्राय अर्डार खालामनो हागोन डिजेल। आसामखौ लाफानानै गासै 24 गं भारतनि रायजोफ्राव दासिम बेनि सुबिदा होबोबाय थानाय जादों। जुदि नोंथांनि थाखायबो गोनांथि जादोंब्ला बे एपनि गेजेरजों बुकिं खालामनो हागोन गोरलैयैनो। बिदिब्ला आबुं खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आथिखालाव डिजेल बाहायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोरै मोजां खौरां। आसामखौ लाफानानै गासै 24 गं रायजोफ्राव अनलाइन अर्डारनि गेजेरजों मोननो हानायनि सुबिदा। बेनि थाखाय पेस' थामहिनबा पेट्रलियाम एन्ड एक्सप्ल'सिभ सेफ्टि अर्गानाइजेशन मुंनि गंसे अर्गानाइजेशना बे खामानिखौ मावबाय थानाय जादों आरो बिथांमोना फुएल हमसाफार मुंनि मोनसे एपबो बानायनानै दिहुनदों। बे फुएल हमसाफार मुंनि एपजोंनो नोंथांमोना दा डिजेलनि थाखाय न'आव जिरायनानैनो अनलाइन अर्डार होनो हागोन एबा मोननो हागोन। बेनि थाखाय मात्र 8 घन्टानि गेजेराव नोंथांनि न'सिम डिजेला सहैगोन होननानै फोरमायदों। नाथाय बिथा खालामगोन बै सेन्टारजों नोंथांनि न'नि जानथायनि सायाव। नाथाय सहैगोना रोखा होननानै फुएल हमसाफारा फोरमायदों। बेनि थाखाय गासै ट्रेकिं खालामनाय खामानिखौबो नोंथांमोना बे एपनि गेजेरजोंनो मावफुंनो हागोन होननानै फोरमायदों। बेनि थाखाय खमैबो 20 लिटार डिजेलनि थाखाय अर्डार होनो नांगोन आरो बेवहाय जेबो आलादा डेलिभारि चार्ज थानाय नङा होननानै फोरमायदों। आरो बेनि अनगाबो जुदि नोंथांमोना आबुं खौरां मोनथिनो थाखाय फुएल हमसाफार एपआव थांनानै मोनथिनानै बेवहाय नोंथांमोना बिथांमोननि सार्भिस थामहिनबा खामानिनि बिथिंखौबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। बेवहाय फोरमायदों डिजेल डुर डेलिभारि माइलस्टोन। बेवहाय फोरमायदों दासिम 10,789 कास्टमार बिथांमोननो दासिम डिजेल हरनाय जाबाय होननानै फोरमायदों। बेनिफ्राय भारतनि गासै 24टा स्टेटआ बेवहाय रेजिस्टार जानानै दङ। बेनिफ्राय गासै 72 लाख लिटार डिजेल बेवहाय डिलिभार खालामनाय जाबाय होननानैबो बिथांमोना एपखौ बाहायनायनि गेजेरजों नोंथाङा गोबां सुबिदाफोर जानो हागौ होननानै फोरमायदों। जेरै थांलाय फैलायनि खरसाया बासायगोन, गावनि एबा लेबारनि खरसाया खमायगोन, सम बायदिफ्रा बासायनो हागौ। बेनि थाखाय नोंथाङा फुएल हमसाफार एपखौ नोंथांनि एन्ड्रइड मबाइलाव डाउनलड खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनाय बायदि नोंथांनि माखासे बेसिक इनफरमेशनखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथांनि जायगाखौ मोजाङै मोजां नोंथांमोना फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय बेफोर गासैखौबो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदिनो नोंथांनि हमसाफार एपनि गेजेरजों बेखौ अर्डार होनो हागोन। नोंथाङा कन्स्ट्राक्शन साइट, मेन्युफेक्चारिं एन्ड माइनिं इन्डास्ट्रिज, बेबायदिनो हटेल, हस्पिटाल, स्कुल, अट'मबाइल इन्डास्ट्रिज, बिदिनो आर्ट फिलिं, बिदिनो एग्रिकालचारिस्ट दङब्ला नोंथांमोननि थाखाय बे एपआ जोबोरै सुबिदा जागोन।